Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन को आंनि YouTube channel आवहाय बरायबाय आप सभी को मेरे YouTube channel पर स्वागत है। बिराद गोबाव जाबायमोन ब्लॉग वीडियो लाबोयैहा मोनसे माने मा होनो जार्नि खालामनो थांनांदों नालाय ओंखायनो गोदान ब्लॉग वीडियो लाबोफिनबाय आङो। दा जोङो उदालगुरियाव थांनो ओंखारदों। उदालगुरिनि 29th दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद बिनि मोनसे सावराय जथुम दं आरोना बेयावहाय बिनि जाय बोसोनगिरि बिनय मोसाहारि सारा माने दाख्लै 29 खालि जानांगौ 29 आनोमोन बिदिनो कल हरनानै सारा सोंहरनाय जादों आरोना जे नोङो फ्रि नामा सायास्रि बेयाव प्रग्रामखौ एटेन्ड खालामनो हागोन नामा होननानै स' आंबो दा साननैसो एसे माने फ्रि जानायखाय आरो बिदिनो बारायाबो बोरैबा ग्रुप मिलायफ्लांदों आरोना सेटारडे सानडेआव गोलैदों बेनि थाखायनो दा थांनो ओंखारबाय आङो नै मौसुमिया बिजि जानानै दंथ'यो सान्दुं मोदानजोबदों जोबोर ओंखायनो सिनायबाङा आरोना ओमफ्राय दा जोङो थांसिगोन ओमफ्राय मा होनो माखासेफ्रा जायफ्रा माने स्टेटास नायदों बिसोरो मिथिखाबाय जानांगौ दा जोङो बबाव दङ मानो होनबा दासान्दि जोङो निउ बङाइगावआव दंथ'यो मौसुमियाबो बावाखै माने दाख्लैसो मा होनो केन्द्र बिद्यालयावहाय जयेन जाफैदों आरोना बेनि थाखायनो जों दा निउ बङाइगावनिफ्रायसो जों रौतायाव थांगोन आरोना एसे जार्निया माने गोलाव जासिगोन आरोना साफोरा जानांगौ जोङो मेबि 7-8टासोआवसो मोनहैसिगोन बायदि मोनदों आङो मोनाबिलिनि आरोना माथोखौनो एकदम माने मार बोरैबा मोनखादों आरोना माने बब्राब्रा मा होनो गगाबो मोनबाय दङ एसे लोमजाबायबो दङ दै सोलायबाय थानानै ओमफ्राय माने क्लियार नङा माने बिदि मोनदों आरोना गाव गावनि माथोखौनो माने माने माबायदि रायज्लायदों बिदि सानदों आरोना स' रायजोफोर गाबोनो प्रग्रामावहाय लोगो मोनगोन जायफोर बिथांमोना आंखौ सिनायो मिन्थियो बेयावहाय माथो होनो हागोन रायज्लायनो हागोन नङा होनबा स' रायजोफोर गाबोनो प्रग्रामाव लोगो मोनसिगोन बाय बाय